माबायदि बारनो गोनां जायो नै दालांफोरखौ सुइजारलेण्ड बानायनायनि सिगांनो बिथांमोना सिन्था खालामा मा खालामा गोदाव सोराव बिथांमोना सुइजारलेण्ड बानायगोन होनना बुंदों खिन्थु दिनै बिथांमोना सुइजारलेण्ड बहा जोंनि बे फिसा दालांखौनो बिथांमोना बानायनो हायाखै बहा आरो बुंनो गोनां जादों सरकार थासेयावबो मानो बेबादि जाखो फाख्रिबारि गामिनि रायजोफोरा मा अबस्था जोंनि दलङा रायजोफोर मा अबस्था जोंनि दालाङा दिनै गामि दाबसेल' थाबाया बे लामाखौ गोबां मानसि गोबां गामि दाब्रै दाबा थाबाय बे लामाखौ रायजोआनो थाबायो अब्लाबो बानायनाय खुनु बेबस्था गैया जों बानायै आमोनि नांलायबाय बेसेबांखौ जों बानायबावनो बर'नि सरकार दङ होमबाबो नायफिना जोंखौ नै खामानि गैया बै अफिसाना बेयावनो मिटिं जायो मा जायो अनेक जायो ओमफ्राय जोंनि बे मा होनो हाफागाव भिसिडिसिनि सिङाव थानाय जेसेबां माने मिटिंफोर जायो आरोना बियो गासिबो बेयावनो जाजोबो जेसां गिदिर गोलाव फैयो बेयावनो जाजोबो नुलांजोबो बे दलंखौ नुलांजोबो खिन्थु मा साननानै थाङो मिथिया एखेबारे गाज्रि खाथार गारि गंसे बारनो हाया आरोना मेगनजोंनो नुलांबाय थायो अब्लाबो बे दलंखौ मा साननानै थाङो मिथिया आरो बेबायदि ओरैबायदि बायरा जिरा इसेबां स्टुडेन्टफ्रा खस्थ' मा बुंनो आरो बुंनानै फोजोबनो हाया ओरैबायदि बायला जिला नै ओरैबायदि खस्थ' सालायनानैबो थांनो हाया मानोबा हाया नारनानैसो नै फाख्रिबारि दालां क्रस जानाय उदालगुरि थाङो बे लामाया दलं बोराय रिपेयारिं खालामदों फाख्रिबारि गामिनि रायजोफोरा बे दलंखौ रावबो नायला नामा जोंनि बे माबाखौ अनला नामा नंगौना नङा सरकार मोनसे थांखांबाय आरो सरकार मोनसे गोदान फैबावबाय औ बोसोरफ्रोमबो मावनाङो बे दलं मोनसेखौनो फाग्ला है थां बारुरु बोसोरफ्रोमबो मावनाङो माहायबो अनला होमबा सरकारा ओरैबायदि बायलाला जोंनि बे दलङा उदालगुरि थांनाय लामाया जोंनिया दालाङा मा जागोन सरकारा माहायबो नायसनला एसेबो नायला आग्लायनाय हेनसो खालामबाय माथो सरकारा जोंनि गामिखौ न' आग्लायनानै रेजेक्ट बायदि खालामथारबाय नायसनथारा माहायबो मेगनाथ' दंथारोमोन ना निखि सुइजारलेण्डनि दालाङा माबायदि जादों हिट बनायनोसै जों हिट सुइजारलेण्डनि मा बुंनो सानो दलंखौ जों बानायबाय थानाङो सानफ्रोमबो बानायनांगोन मोजां माबायदि बरिया बनायनानै लादों जोङो एक्सिलेन्ट सुइजारलेण्ड दलं मा बुंनो सानो बे दलंनि बिखय दलंखौथ' सरकारनियाव बहुद बार जोङो माबा निबेदन खालामबाय खिन्थु दिनैसिम जेबो गैया जाफुङाखै
मा खालामबावनो सिगांनि सरकार हिसाबैथ' जेनेबा दंफां दलंबाबो बनायनानै होबाय दानियाथ' जेनेबा परिबर्तन होनलायलायनाय नंगौना नङा सुइजारलेण्ड औ ओमफ्राय दायो बे दलंखौ जों गामियाव बोसोरसेयाव खेबसे बनायनांबाय थायो ओमफ्राय नों बेखौ मा बुंनो जेनेबा माथो बिराद दुखुनि खौरां जाहैबाय मा खालामबावनो सरकाराबो नायस'ना जिहेतु दा जों भटनि समाव भट नांगौ होनना बुङो खिन्थु सुइजारलेण्ड बनायगोन होनना होमबाना बावगारलाङो गामिखौबो जेबो गाज्रि मोनबाथाय बावगारलाङो बेबादिनो मा खालामबावनो औवा खाङै खाङै बानायनांदों दालांखौ दा फैबाय थानाय इलेक्सननि मा होनो जेब्ला फैगोन ना बिसोरो बे बाथ्राखौ नोंथाङा माबाफोर बुंगोन नामा बिथांमोना बोसोरे जोंनि गेजेराव इलेक्सन सिगां सिगां बानायगोन होनना बुङो खिन्थु जेला रिजाल्ट मोनखांनानै गादियाव जनो मोनो होमबाना बावगारलाङो ओंखायनो फैबाय थानाय समाव जों भटनि समाव जों भट होआ होननानै जोंनि रायजोआ हिदान्त' लाहैनाय जाबाय आरो दा फैथों नायनोसै फैयो मबेनि दैया मबेथिं बोहैलाङो ब्रह्मपुत्रआव बोहैलाङो ना हिमालय ना सुइजारलेण्ड बोहैलाङो सुइजारलेण्ड बोहैलाङो औ नंगौ बेखायनो जों सरकारनाव एसे आर'ज खालामनाय जाबाय बिथांमोना जेन जोंनो एसे अनसुंथाइ हरो दालांखौ थाबैनो मोजां खालायो बनायनायनि थाखाय आरो थाबायनाय थांनाय फैनायनि थाखाय बहुद जोंथ' इसिबां थाबाया जेनेबा बहुद स्टुडेन्ट थांलाय फैलाय जाबाय थायो बिथिं थारा हास्ति जाबाय मा खालामबावनो बेयाव ओरैनो मानसिबो थैनाय जाबाय बे दालाङाव सासे थैनाय जाबाय लोगोसे आरो सानै साथाम हायाव गोलैलांबाय गारिजों जाबजों जखम जाजोब्बाय लोगो लोगो आरो डाक्टारावबो लांनो गोनां जाबाय सासेयाथ' आरो बेयावनो थैनानै थाबाय सासेयाथ' आरो थैनानै थाबाय बिथाङा हाबा गावनिमोन बुरा नार्जारि बिथाङाथ' थैना थांबाय दा मा खालामबावनो बेखायनो अननानै नायसनबायोब्ला मोजां जागौमोन आरो जोंबो नायनानै थानो हाला बे दलं बायरारा बेसे नायबाय थानो आरो लाजिनाय मोनबाय बोसोरफ्रोमबो बनायबाय थानाङो बानायनांगौथ' आरो बिराद लाजिनाय मोनबाय जोंबो दा जोंनि आसिजोंनो देरहालांनाय मानसि नंगौना नङा पार्टियाव थानाय मानसि दा जोंनि आखाइखौनो बेबायदि दालां बानायनायाव मानो मावहोबाय थाबाथ' जानाय नङा जाया नंगौ नै एसे नायदो अनहरदो माबायदि बारनो गोनां जायो नै दालांफोरखौ आयाव माबायदि बारनो गोनां जायो गिलु बालु दालां दा रायजोहैनो दायो मा होनो गामिहैनो ओंखारनानै बे दलंखौहाय मावनाय जादों ओमफ्राय बे दलंखौ रायजोहैनो ओंखारदों नालाय बोसोराव खेबसे ओंखारबाय थानाङो नंगौना नङा खननै खनथामानो जाहैयो दा बे दलंनि बिखयखौ लानानै माबाफोर बुंगोन नामा आं नैबे दालांनि बिसयै बेखौनो बुंनो लुबैबाय जे सरकारनाव जोङो 70 नम्बर माजबाद बिधान सभानि सिङाव थानाय आरो धनसिरि समस्ति 38 नम्बर धनसिरि समस्तिनि सिङाव थानाय हापागाव फाख्रिबारि टु हापागाव बाहिनिगाव उदालगुरि थांनाय बे लामायाव गोबां मोनसे दालां धनसिरि दैसा फिसानि थाखायनो जों दिनै गोबां खस्थ' भुगिनो गोनां जाबाय बोसोराव जों गामि हिसाबै खनसे खननैखौ जों बानायोमोन औवानि दालां बानायनानै खिन्थु बेबो औवानि दालाङाबो थाबाय थाया जों गोदान बानायबाय थानो गोनां जादों एसे मास मोननै मोनथामावनो जों रिपेयारिं खालामबाय थानो गोनां जादों उफाय गैया रायजोनि औवाजों खांनानैबाबो जों खांनो गोनां जादों बेखायनो जोङो बेखौनो सानदों जे जोंनि उदालगुरि फाख्रिबारि टु उदालगुरि थांनाय बे रडआव गोबां गथ'फ्रा थांलाय फैलाय कलेजनि स्टुडेन्ट थांलाय फैलाय खालामनायाव गोबां खस्थ' जाबाय बे लामानि थाखाय बे दालांनि थाखाय गतिके अननानै सरकाराबो जोंनि बे दालांखौ नायस'नो जेन बेखौनो आङो आर'ज गाबबाय आरो लोगोसे बिटिसि सरकाराबो जोंनि बे दालांखौ नायस'नाखै बरनि हाबागाव भिसिडिसिनि आन्दाराव थानाय बे दालाङा गोबां बोसोर बायनानै जिरायनानै थाबाय आरो लोगोसे जों बानायबाय थादोंमोन बेनि उनावहाय जोङो दिनै बे हाबागाव भिसिडिसिनि आन्दाराव गोबां बोसोर बायग्ला जिग्ला जाना थानायखौ जों अननानै नोंथांमोना सरकारनिफ्राय एसे थाखाफोर सेंसन खालामनानै होयोब्ला मोजां जागौमोन नाथाय बिटिसि सरकाराबो दिनै
बिदेशिखौ सुइजारलेण्ड बानायगोन होनदों नाथाय बहा सुइजारलेण्ड बानायनायनि सिगांनो बिथांमोना सिन्था खालामा मा खालामा गोदाव सोराव बिथांमोना सुइजारलेण्ड बानायगोन होनना बुंदों खिन्थु दिनै बिथांमोना सुइजारलेण्ड बहा जोंनि बे फिसा दालांखौनो बिसोर बिथांमोना बानायनो हायाखै बहा सुइजारलेण्ड बानायनो हानो गतिके अननानै बेफोर सुइजारलेण्डनि खोथाखौ दोनथ'नानैबाबो नोंथांमोना अननानै जोंनि बे हाबागाव भिसिडिसिनि आन्दाराव थानाय बे दालां फिसाखौ नोंथांमोना जेन बानायनानै होयो लोगोसे स्कुल कलेजनि सात्र सात्रि लोगोसे स्कुलनि सात्र सात्रिफोरनि कारनै मोजां खालामनानै होयो आरो लोगोसे बे दालांजों बारनो गोनां फाख्रिगुरिजों थांनानै बाथाबारि आरो इक्राबारि फौराबारि गोबां गामिनि मानसिफ्रा गोबां जाथायत खालामो नाथाय गोबां खस्थ' मोननो गोनां जादों बिथिं फैयोब्लानो बिथांमोना खस्थ' मोनदों आरो बुंनो गोनां जादों सरकार थासेयावबो मानो बेबादि जाखो गतिके अननानै नोंथांमोना मोजाङै सिन्था खालामनानै जेन अननानै बे दालांखौ जेन बानायना होयो बेनो जोंनि गुबै खावलायनाय आरो लोगोसे जोंनि बे धनसिरि समस्तिनि बिथां MCLA प्रेस मोसाहारि आरो बिथां MLA 17 नम्बर माजबाद बिधान सभानि MLA बिथां सरन बर' सार बिथाङाबो दिनै बानायगोन होननानै बुंदोंमोन नाथाय बिथाङाबो बानायासै गोबां उसुबिदानि गेजेरजों बिथांमोना बानायाखैबो जानो हागौ अब्लाबो अननानै नोंथांमोना बे मिडियानि जुगिदि नोंथांमोना जुदि नुयोब्ला अननानै जेन बानायना होगोन बेखौनो जोंनि फाख्रिबारि गामि जानानै उदालगुरि थांनाय बे रडखौ बानायनानै जेन होयो बेखौनो आंनिफ्राय खावलायनाय थाबाय आं मोनसे खोनानो मोनबावदों बे दालाङावहाय ओरैबायदि थांनाय बोसोर बै बोसोर बबे बोसोराव मिथिया आरोना मा होनो मानसि सासे मा होनो गोलैनानैबो थैबाय होननानै खोनानो मोनदों बे दालां बायनाय आरो बायरारानि दारैनो गोलैनानै मानसि थैनाय बायदि खोनादों आरो बे बाथ्राया बेसेबां सैथो माबायदि बे बाथ्रायाथ' नंगौ सासे जोंनि पुरनि हाबागाव भिसिडिसिनि आन्दारनिनो पुरनि हाबागावनिनो बिथांनि नामा जाबाय बुरा नार्जारि बिथाङा दिनै हरनि गेजेराव फैनानै बे दालां बायनायजों गारि सालायनानै बिथाङा हरनि गेजेराव हारसिंनो दैयाव गोलैनानै मटर गारिजों गोलैलांफानानै बिथाङा थैनो गोनां जाबाय आरो लोगोसे गोबां स्कुलनि सात्र सात्रिफ्राबो बे लामाजों फैनायाव साइकेलजों जाबजों बे दालाङावनो बहुत मानसिफ्रा गोलैनानै आघात मोननो गोनां जाबाय बेखायनो अननानै नोंथांमोना रायजोनि अनुरदखौ जेन मानियो थेंक इउ नै दायो बे दालाङानो ओरैबायदि गाज्रि दालां बे दालाङा अबस्थाया ओरैबायदि गाज्रि जानानै फैबाय आरोना मानो होनोब्ला जों बुङाबा थानो हानाय नङा मेगनजों देग नुनाय बुस्थु बिथाङा दैसाखौहाय सिदा बानायनानै होदों नै बैथिंजाय इथिं थांनानै मानो बैयावहाय सौनानै दैया सौग्रावहैनानै बै दालांखौहाय नै माबायदि मा होनो सिफायदों आरोना खुरफ्लंदों ओमफ्राय दालाङाहाय गब्र'दों आरो ओरै डाउन जालांबाय बिनिखायनो बिथाङा नै नायनानै थानो हायि ओरैबायदि खस्थ' खालामदों जावख्लाबना होदों मा होनो दै लामाखौहाय सिदा बनायनानै होदों आरो दालांखौ माबायदि बनायखो औवा गथा गथानि आरोना बरिया बनायबाय न जाबाय मास मोनसेनि उनाव आरो मावफिननांगोन ओइ बायगोन मुजबुत बरिया जाबाय दालाङा नै औवानि बनायनानै होबाय स्कुलाव थांलाय फैलाय ओरैबायदि मोजां मा होनो थांनो हासिगोन एबाराव जेबो उसुबिदा जानाय नंला आंबो भिडिअखौ गोलाव खालामला एसेनोसै दोनथ'बाय बाय ट्रा